키우나 하나 보는 거. 이라이. 마늘 지칼에 있는 거. 캠스를 하는 거. सल'गफोर जोंनि हाबा जाखानाय आइजोफोरा मानो इदि मानो गाज्रि खामानि गाज्रि गोसो गाज्रि खामानिखौल' मावनो नागिरबाय थायो गावनि हौवा थासारियाव गुबुनखौसो मोजां मोनो गुबुनजों थाङो गुबुन लाइ मारियो मा जाबावगोन जोंनि बर' समाजनि हाबा जाखानाय आइजोफोरा मानो बिदि खालामबाय थायो नोङो खेमसेल' मावलाङो Allah. Koi bar mung khun ko. Wo không. Không. Ai lo nan to khiu na na hun ngo. Ho. Đi lại. Đi lại. Anh ấy sao không ăn lạc hết, kia này sao nhiều mà nó không ai lạc hơn nữa, kia này sao nhiều, ra bay với nữa, là xinh xinh, đi xong nó dừng,他那不是我家小人那个，哦，他个把那个 grass 看那个，手里拍皮那个你叫我，谁叫你叫我那个？我那个。लोगोफोर नोंथांमोना निश्चय भिडिअखौ नुबाय मा गोसोआव बेरखांदों नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना मा बुंनो लुगैयो बैफोरबायदि मानसिखौ नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहर लोगोफोर मा राहा लानांगौ बैफोरबायदि हिनजावखौ गुबुनजों थांनाय बयबो नङा दिसुं खायसे खायसे हिनजावफोरा मानो इदि गाज्रि खामानि मावो गुबुनजों खारनाय माबानाय लोगोफोर नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबाथाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हा लोगोफोर इदिनो नोंथांमोना आरोबाव गोदान भिडिअ नुनो मोनगोन।